Because जेबो गैया जे मावनांगौमोन 5 बोसोराव मावनांगौमोन बिसोर 5 बोसोराव मावैखाय नै खिन्थु जों मावगोन बे गासिबो खामानिखौनो बिपिएफआ मावगोन गासिबो खामानिखौ मोनथिबायना गथे बिपिएफ बिजेपि ज' जाबाय बे गासै खामानिखौनो मावगोन जोंहा तामुलपुराव मा मा बड' एकर्डआव दंमोन बेफोरखौबो गासिबखौबो जों मावजोबगोन बे खामानिखौ ओंखायनो बेवहाय जेबो गैया गिनांगौ गैया साननांगौ गैया आरो मावगोनानो हिमन्त बिश्व शर्मा आरो अमित शाहयासो मावखागोन बेसोरजों थागोन जोंजोंसो थाया होमबा होमबालाय माथो आरो दा प्रमद बर' बिथाङा बिनि उल्थासो गाखोदों उल्थासो गेलेदों बे बिथाङा रायजो सभानि एमपि जाखाबाय जेनबाबो थाथोंसै होमा रायजो सभायाव एमपि जानानै मा मावो मावफैबाय थाथोंसै मोजां नङा होमबा जोंहालाय मा आपत्ति दं खिन्थु मन्थ्रिबो सासे मोनगासिनो दं बेखौ मानो बादा होनांगौ बिसोरलाय नङा होमबा मन्थ्रिखौ बादा होनो नाङा दा आंखौ मावाखै मायाखै होनबाय थादों आसाम आयेन आफादावनो आङो बर'नि लिरजोब्बाय बर'नि खालामजोब्बाय बर'नि रायज्लायनो हायो एसेम्ब्लियाव दा हा बिनि थाखाय एबसु आंखौ धन्यबाद होनानै भट होनाङामोनबा आंनो होनांगौमोन नङा होमबा नैथि मंगलबार जिहेतु जोंनि बाथौ फोरबोआव बन्द मोननाय हा बेखौ आङो मदद खालामनानै होदों आं बायदि मानसिखौ बिनि थाखाय एबसुआबो सापर्ट खालामनाङा होनबा गासिबो नेम मथे भारतनि पार्लियामेन्टआव बर' रावखौ आं बाहायहोबोबाय बेवहाय साख्रिबो सोबाय ट्रेन्सलेटर आंनो प्रथम बर' रावजों भारतनि पार्लियामेन्टआव बिबुंथि लाखिदों आसाम एसेम्ब्लियाव लाखिदों हा बिनि थाखाय आं भट मोननाङा होनबा बिनिबो आं भट मोननांगौ दालाय पन्सायतनि पावारखौ लानानै थांसैमोन माबाखौ पिएनआरडिनिखौ आङो चिफ मिनिस्टारखौ बादा होबाय जे बे खालामनाङा बे बिटिसिनि हरखानाय गोहोसो बेखौ स्टेट लेभेलाव खालामोब्ला संबिजितखौनो सिफायनाय जागोन दा बिनाव चिफ मिनिस्टारा मानिबाय बेखौ उथायनानै लाफिनबाय बे समावथ' बिसोर जेबो बुंबावाखै एबसुआबो बुङाखै आरो माबायाबो बुङाखै मा होनो इउपिपिएलआबो बुङाखै प्रमद बर'आबो बुङाखै बे पावार थांनायखौनो आङो हमथाबाय आरो बिनि थाखाय आंनो मोनसे भट होनांगौ नेम मथे एबसुआबो बेसे थिग दंलै होननानै बेबायदि बहुद दं मोनथिबाय जायनि थाखाय जों जुदि गमामायै बिसोरो हारिनि बाथ्राखौ सानमारदोंब्ला हारियाव आं जिखिनिखौ मावना होदों राजखान्थियाव थानानै बेबायदि रावबो मावनो हायाखै आरो मावाखै बुजिबायना थानायफ्राबो नै खोनाबा गाज्रि मोनलायगोन दा मावनो हायाखै होनबा मावाखै आरो हायो मावबाथ' नङा होनबा माथो हाया बेबायदि दा बुंनायखाय बिसोर बुंनायखायसो आं बुंदों